खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअ बरायबाय नैबे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्लानि जोबोर मुंदांखा बगामाति पिकनिक स्पटआव लोगोसे बे बगामाति पिकनिक स्पटनि सेरफाङावनो जोंनि बाथौ धोरोमारि गंसे थानसालि दङ बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जा बिथांमोना 2019 नि सिगाङाव बगामाति पिकनिक स्पटआव फैदों बिथांमोना बे बाथौ थानसालिखौ नुवाखैबो जानो हागौ लोगोसे बै समाव आन्डार कनस्ट्राक्शनबो जानो हागौ आंबो थार्ड टाइम बेवहाय फैदोंमोन जेब्ला बेफोर बाथौ थानसालिया बै समाव आन्डार कनस्ट्राक्टमोन लोगोसे आं दिनै बे बगामातियाव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय बे बाथौ थानसालिनि समायना नुथायखौ दिन्थिनो नागिरदों मानो होनब्ला नोंथांमोना बाथौ थानसालि गैयै समावनो नोंथांमोना बै हाजो थिखिनियाव गंसे बुद्धिस्ट धोरोमारिनि जा मन्दिर बेखौ नुदोंमोन लोगोसे बुद्धिस्टनि मोनसे मुसुखाखौ नुदोंमोन स' थारैनो जोबोर गोजोनथाव मानो होनब्ला बे हालामाव जोंनि गोबां बर' सुबुंफ्रा थायो लोगोसे बेबायदि पिकनिक स्पटफोराव जोंनि गंफा गंफा धोरोमारि थानसालिफ्रा थायोब्ला जोबोर मोजां स' नोंथांमोना नायनो हागोन नैबे समाव बर'नि जा गुदि धोरोम बाथौ धोरोमनि गासै आसार खान्थिखौ दिन्थिनाय जादों लोगोसे गिबियावनो नोंथांमोना नुनो मोन्दों बे बाथौ थानसालियाव सिजौ लोगोसे बाथौखौ समायना मेरजों दुमथुनानै दोनदों लोगोसे बेखौ आर्टिफिसियेलि डिजाइन होनो नाजादों गासै बेफोर टाइल्सजों समायना डिजाइन होदों स' गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेसिम फैयोब्लाबो बेखौ मोनदांनो हायो जि बाथौ धोरोमा बेसे गुदि धोरोम बा बेसे गोजाम धोरोम स' दिनैनि बे ब्लग भिडिअआ बेनो थांखिया बेनि समायना बाथौ धोरोमनि जा समायना नुथाय बेखौ दिन्थिनो लोगोसे गोजौआव दङ जोंहा आरोबाव समायना रमायना अन्थाइनि मुसुखाजों खालामनानै दोनदों मोनसिंसिं बोराइनि बे समायना मुसुखाखौ स' आं बे गोजौआव थांनानैबो नोंथांनो दिन्थिगोन बे जोबोर सुंद' ब्लग जागोन अब्लाबो दिन्थिनायनि गुबै थांखिया बेनो बगामातिनि जा बाथौ धोरोमारि थानसालि बेखौ गोबाङानो नुलाङाखै स' नोंथांमोना फैयोब्ला बेवहाय हाबलांनो हागोन आरो बेवहाय गोसो गोथारै बेवहाय नोंथांमोना आर'ज गाबलांनो हागोन स' नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ मोनसिंसिं बोराइनि अन्थाइनि मुसुखाखौ थारैनो जोबोर गोजोननाय मोन्दों जों बाथौ थानसालिजों लोगोसे समायना रमायना बे मोनसिंसिं बोराइनि मुसुखाखौ नैबे समाव थारैनो गुबुन हादोरनिफ्राय बा गुबुन रायजोनिफ्राय बेरायनो फैनाय सुबुंफ्रा टुरिस्टफ्रा बेखौ नुनानै गोमोहाबगोन मानो होनब्ला जोंनि बाथौ धोरोमनि बाथौ थानसालिनि बा बाथौ धोरोमनि सायाव मिन्थिनो गोसो जागोन स' बेबायदिनो पिकनिक स्पटफोराव जोंनि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि बागै गोबां मिन्थिनो गोनां बा मिन्थिहोनो गुनि गियानि जोंनि बाथौ धोरोमनि जों लोब्बा थानाय सुबुंफ्रा बेयाव थानांगौ बेवहाय बाथौ धोरोमनि बागै बुजायना हरनो हानांगौ लोगोसे आं मोनसे लुगैबावो बेवहाय जाहाथे बाथौ थानसालिजों लोगोसे गंसे बाथौ धोरोमनि बिजाबनि लाइब्रेरि थायोब्ला मोजां जागोन मानो होनब्ला बेवहाय नैबे समाव बगामातिया खालि जोंनि इन्डियायावल' नङा इन्डियानि
गुबुन गुबुन रायजोनि लोगोसे इन्डियानि बायजोनि हादोरनि सुबुंफ्राबो बेवहाय बगामाटियाव बेरायनो फैसिगोन स' बेवहाय इंलिसजों लोगोसे बर'जों बा गुबुन रावजों बाथौ धोरोमनि बागै लिरनाय बिजाबफोरखौ नैबेवहाय लाइब्रेरि खालामना दोनोब्ला मोजांसिन जागोन लोगोसे बेखौ मोजाङै बुजायनानै हरनो हानाय सुबुंफोरखौ नैबे समाव दोननांगौ होनना आं सानो स' नोंथांमोना नुगासिनो दङ बे सिं बोराइनि अन्थाइजों बानायनाय मुसुखानि बागै स' दिनैनि ब्लग भिडिअ'आव बे बगामाटिनि साखाथियावनो नांजाबनानै थानाय बाथौ थानसालिखौ देखायनायानो गुबै थांखिमोन 2018 मायथाइनि सिगां जाफ्रा बेवहाय बेरायनो फैदों जानो हागौ बे बाथौ थानसालिखौ नुलाङाखैमोन लोगोसे 2019नि समब्रा समब्रि समाव बेफोरखौ कनस्ट्राक्सन खालामबाय थादोंमोन बा बे समावनो बेखेवनायबो जादोंमोन स' आंबो 2018 मायथाइयाव फैदोंमोनब्लाबो बेनि उन बाहागोनि बेरायनो फैनायाव बे बाथौ थानसालिखौ कनस्ट्राक्सन जाबाय थानायखौ नुदोंमोन स' थारैनो गोजोननाय मोन्दों लोगोसे आं मिन्थिदों बा मेडियानि थ्रुयै बेखौ अपेनिं खालि बेखेवनाय दिनखालि जोंनि मानगोनां बिश्वजित दैमारि सारानि आखाइजों बेखेवनाय जादों होननानै खोनानो मोन्दों स' थारैनो गोजोननाय मोन्दों लोगोसे थांखिया बेनोमोन दिनै बेखौ देखायनायनि बे बगामाटिनि सेराव थानाय बे बाथौ थानसालिखौ देखायनायानो गुबै थांखिमोन स' दिनैनि ब्लग भिडिअ'खौ जा बिथांमोना नायबाय आरो आं जुदि बाथौ धोरोमनि सोमोन्दै माबाफोर गेना गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा बिनाय थाबाय मानो होनब्ला धोरोमखौ लानानै नैबे समाव सारा वर्ल्डआवनो गुलाय गुजाय जोंनि गेजेराव सुबुं हारिनि गेजेराव गुलाय गुजाया सोमजियो स' धोरोमखौ लानानै जेबो दाङाबाजि खालामनाङा आरो धोरोमा उन्दै गेदेर गोजौ गाहाय गैया आंनि साननाय बायदिब्ला धोरोमानो खारनायाव नोंथांमोनखौ फिन खेब खावलायो जा बिथांमोना फैबाय थानाय समफ्राव बगामाटि पिकनिक स्पटआव बा बगामाटि पिकनिक स्पटखौ नायनो फैगोन बे बाथौ थानसालियाव हाबलां लोगोसे बे बाथौ थानसालिनि गोजौ बाहागोआव बे हाजो सायावनो बुद्धिस्ट धोरोमारि गंसे मन्दिरजों लोगोसे बुद्धिस्टनि जोबोर गोजौ मोनसे मुसुखा खालामनानै दोनदों स' बेनि सेरफाङावनो जोंहाबो बाथौ धोरोमनि थानसालिजों लोगोसे गंसे समायना बाथौ थानसालि दङ लोगोसे बेजोंनो बे मोनसिं बोराइनि मुसुखाखौ बेवहाय खालामना दोननाया थारैनो नायगिरि बिथांमोननि गोसोखौ बोहोनो हागोन होननानै आं सानो स' दिनैनि ब्लग भिडिअ'खौ बेखिनियाव फोजोबनो लादों नोंथांमोना जाहाथे फिन खेब आं खावलायबावो धोरोमखौ लानानै बेले बेजे दासान आंनि थांखिया बे ब्लग भिडिअ'नि गेजेरजों बे बगामाटि पिकनिक स्पटनि सेराव थानाय बे बर'नि धोरोमारि मोनसे थानसालिखौ दिन्थिनायामोन स' जोबथारनायाव ब्लग भिडिअ'खौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै